दिनैनि प्रग्रामा जाहैबाय नैबे जोंहा 2025 सेप्तेम्बर दानाव जि इलेक्सन जानो गोनां बिटिसिआव बेखौ लानानै दिनै रायजोफोरजों जोङो सुंदुब सावरायदों आरो दिनै रायजोफोरजों सावरायनाया बेनो जोंहा नैबे 2025 नि जि 22 तारिखआव जानो गोनां जि बिटिसिनि इलेक्सन बेवहाय बयबो सेप्तेम्बरनि 22 तारिखखौ नेनानै दं ट्रेक्टरनि सावगारियाव भटखौ होनानै देरहासार खालामना होनो थाखाय आरो बेवहाय जोंहा हाइकामानिफ्राय पार्टिनिफ्राय बिजाथि हिसाबै जोंहा मुर्शिदा बेगम बायद'खौ जों मोननाय जादों बेनिखायनो दिनै गुमा समस्तियाव गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीया बयबो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै बिथांखौ देरहासार जानो थाखाय बयबो थियारि जानानै दङ गुमा ओनसोला नंगौ बे गोग्लैसोना दानिल' नङा बे जाहैबाय 17 बोसोराव बिपिएफ सरकारनि टाइमाव दिनै बे गुमा समस्तिखौ मोजां नायाखै आरो जों इउपिपि सरकार हिसाबै 5 बोसोर रानिंआव जिखिनि मावनो गोनां बेखौ मावदों आरो नैबे फैबाय थानाय समावहाय दिनै जोंनि जि पार्टिनि बिजाथि बिथाङा देरहासार जाखागोन आरो बिथाङा रायजोनि जेसेबांनाखि लामा दालां जेसेबांनाखि जोंनि स्कुल जेन'बा कलेज हस्पिटाल जेसेबांनाखि रायजोहा हिसाबै मावनांगौ दङ बिथाङा दिनै मावनो थाखाय दिनै रायजोफोरखौ खोथा होदों आरो बिथाङा गमामायैनो देरहाखांनायनि उनाव बे गुमा समस्तियाव जेसेबांनाखि लामा दालां मावनांगौ बिथाङा दिनै मावनो थाखाय थियारि जाबाय फेक्टरि हिसाबैथ' दिनैनि दिनाव जोङो नायबाय बेवहाय जोंहा आनसलिक दल हिसाबै रिजनेल दल हिसाबै इउपिपिएलआनो बयनिफ्रायबो पावारफुलसिन बेवहाय सोरबा बिपिएफ हिसाबै एन्टासालियाबो बेवहाय देरहानायनि जेबो गैया बेवहाय दिनै बिजेपि बेथ' नेसनेल दलसो आनसलिक दल हिसाबै जोंहा बिटिसिआव आनसलिक दलावनो थानांगौ होननानै दिनै रायजोफ्रा खोथा होदों आरो बयबो दिनै रायजोफ्रा जोंहा गुमा समस्ति हिसाबै खुनु बिजेपिखौ फेक्टर लायाखै खुनु बिपिएफखौ फेक्टर लायाखै बयबो दिनै ट्रेक्टरनि सावगारियावनो भट होगोन होननानै दिनै खोथा होदों रायजोफ्रा बेनिखायनो दिनैनि दिनाव रावबो फेक्टर नङा बेवहाय इउपिपिएल हिसाबै 100% देरहागोन जोंना मुर्शिदा बायद'